इंराजि बोसोर 2022 मायथाइया जोबनो गेजेराव माखासे सानल' दंसै थामहिनबा 2023 मायथाइ जायखौ जों इंराजि गोदान बोसोराव फैनो गेजेराव माखासे सानल' दंसै बेनि गेजेरावनो बिटिआरनि गुबुन गुबुन जे लावखार ओंखाम जाग्रा थावनि जायखौ जों बुङो पिकनिक स्पटआव जे रायजो राजाफोरनि बा हौवा हिन्जावफोरनि जे रंजा बाजानाय बे समनिफ्रायनो जों नुनो मोन्दों आरो बेफोरनि गेजेरावनो जे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव बे समनिफ्रायनो रायजो राजाफोरनि मोनसे रंजानाय थासारिखौ बे समाव नुनो मोन्दों नोंथांमोना बेयाव नुनो मोनोदि भुटान हाजोनिफ्राय जे बोहैग्लायबोनाय बियो गोग्गो साखोन सिखोन मोनसे दै आरो बे दैनि मोनसे जिथु जावरिखांनाय बियो सुबुंफोरनि गोसोखौ सुग्लायहोनाय बेनि अनगायैबो जे हाजोआव थानाय बिफां लाइफांफोरा बुंफबनानै जे रंजानायजों लोगोसे सुबुंफोरनि गोसोखौ मोनसे बोदोर खालामनो हानाय बिदि मोनसे थासारिखौ बे बगामाथिनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव नुनो मोनो आरो बे समाव आङो बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियावनो दंबावो जे जै आफा बोराइ बाथौ थामहिनबा बेयाव बाथौनि मोनसे थानसालि दं आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जिहेतु गेटआव लिरनाय दं बे जायगायाव जौ लोंनाया बन्द थामहिनबा एलक'हल इज स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड इन दिस एरिया आरो बिनि सिगाङावनो दङ जिहेतु बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बे बाथौ थानसालियावनो पुर'हित दङ लोगोसेनो बे बाथौ थानसालिखौ मोनसे साखोन सिखोनै जे हाजोजों नांजाबनाय जे साखाथियावनो फसंदों आरो बिनि गोजौआवनो जिहेतु मोनसे बुद्धनि मोनसे मुर्ति बानायफुंनायखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जिहेतु नोंथांमोना बे समाव नुनो मोन्दों जे मोनसे सनानि गाबजों जे बे मुर्तिखौ बानायफुंदों आरो बे बगामाथि जि लावखार ओंखाम जाग्रा जे थावनिजों नांजाबनानै दं हाजोनि साखाथियाव नोंथांमोना फैनानै बेखौ खुब नायनानै मोजां गोसोआ मोनसे गोजोनग्लायनाय बिदि थासारिखौ मोननो हागोन आङो थानसालिनि सिङाव हाबलांनो आं नाजागोन जिहेतु बे बाथौ थानसालिनि जे सिङाव माखासे बर' हारिनि सिगांनि जे बाथौ धोरोमनि परम्परा मोनसे सावगारि वालाव दोगथाबनाय बेखौ नुनो मोन्दों आरो बेयाव लिरनाय दं जुथा सेन्देल खुलिनानैसो थानसालियाव हाबथामबा रिमुभ इयर शु एन्ड सेन्देल बिदिब्ला जोङो सिङाव हाबनोसै जोङो हाबबाय जोङो नुनो मोन्दों बेयाव बाथौ थानसालिनि जिहेतु दङ बेयाव मोनसे टाइल्सजों मोनसे साखोन सिखोनै बाबै मोनसे साजायफबनाय जादों आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव सिजौ दङ सिजौनि गेजेरावनो आरो मोनसे मोजां सना गाबनि जे मुर्ति दङ आं बे मुर्तिया सोरनि थाखाय बानायफुंनाय जादों आङो जिहेतु बाथौ थानसालियाव थानाय बिथांनिफ्रायनो आङो मिथिनानै लागोन आरो बेयाव मोनसे खुब साखोन सिखोन मोनसे थासारिखौ हाजोनि साखाथियाव नुनो मोन्दों आरो बेयाव सिजौबो दङ आङो नोंथांमोनखौ जिहेतु जायफोर बगामाथियाव लावखार ओंखाम जानो फैनो गोसो दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना फैनानै बेयाव नायफै लोगोसेनो रंजानायजों लोगोसे गोसोनि मोनसे गोजोननायखौ बेयाव लानो हागोन आङो जिहेतु गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ गिबियाव सिनाखि माने नैबे पिकनिक पासआव नैबे दानिया सिगां हाग्राबारिमोन आरो हाग्राबारिबा ओइ जायनो मेनो फैनानै बुलाय खुलायसो जायो जाबाथाय ओमफ्राय बिस्वजित सार मुवा फैनानै हाग्रा मुवा फैनानै बिसोरबो गेजेर जानुवारि जानो फैयो नालाय फैबायानो बिसोरो ओमफ्राय गामिफोरखौ जोंनि दावराजानि गामिफोरखौ बुंबाय नोंसोरो ओरै थोरै खाम नोंसोरो हाग्राफोरखौ दानस्रांनानै नोंसोरो गारिफोरनिफ्राय गरसे गरनै ला पार्किं लानो होनासो बेफोरनो ओमफ्राय आरो बिस्वजित सार मुवा फैनानै बेयाव बहुद हाग्रामा सारमा फैनानै बिसोरो आरो बुजायलांबाय दावराजानिखौ अकल दावराजार नङा खाथिनि गामिनिफोरखौबो बिजनेस बेफार आं मोनसे बाथ्राखौ बारस'नो सानदों नोंथांनाव सोंगोन जे माब्लानिफ्राय बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिया जागायजेनो माबा माने आजि दिनै 2012 2014निफ्राय जादों आरो बे बगामाथिया एसे बेनिफ्राय बिस्वजितआ बोरैबा नुनानै जोंनि गामिखौ नोंसोरो पार्किं बानायनानै
नोंसोरो गरसे गरनै ला ओमफ्राय हाग्राफोरखौ साफा खालाम ओमफ्राय दखान बाजार एसे हो ओमफ्राय आदसा मोनसे बाथ्रा जे बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जे बाथौनि मोनसे थानसालिखौ जों गोथारै नुनो मोन्दों बियो माब्लानिफ्राय गायसननाय? नैबे गायसननाया नै माबा जाबाय नै देग्लायदो मागो मोनफायबा दा 3.5 बोसोर सोलिना दोङो 3.5 बोसोरनिफ्राय नै मागो मोनफायबा 4 बोसोर जागोन आरो नैबे पिकनिक बासाव बिश्वजात सारमुआ फैनायाव दा जिखुनु मोनसे मन्दिर नुवाबा मा खालामनो मन्दिर नुबाथाय एसे माबा मन्दिर नुबाथाय पिकनिक बासखौ सोरबा खासे खानै खुलुमनो इस्सा जागोन बेनिखायनो जाय बिश्वजित सारा मा खालामबाय बाथौखौनो बगामाथियाव गायसनना होबाय आरो बाथौखौ गायसनना होनाय लोगो लोगो बेयाव माबा बानायबाय आगोलनि जोंनि आगोलनि हाग्रा बंग्रायाव थायोमोन नालाय हाग्रा बंग्रायाव थानायखाय छबिफोरखौ बानायना खिथिबाय ओमफ्राय मोनसे सिं बानायना खिथिबाय गोजौआव बे नुनाय जिथु माबाया मुसुखाया बियो मोनसिं नैबेनो मोनसिं इखौ दानो खोनासंग्रा नोंथांमोन जिहेतु बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जे सिगांनि बाथ्रा आरो दानि बाथ्रा गोबां सोलायबाय दानि बाथ्रायानो जाहैबाय जे नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव बाथौ थानसालिनि जिथु बाथौ धोरोमनि परम्पराखौ बेयाव सावगारिखौ सिथाबनाय नुनो मोन्दों। आच्चा बेफोर ओरैनो सावगारिफ्रा मानि फोरमायगोन नामा जोङो? माने फोरमाय माने ओइनिफ्राय जायो जोंनि आच्चा जोङो सिगांनिफ्राय जागायजेनगोन बिदिब्ला खोनासंग्रा नोंथांमोन जे नोंथांमोना खाथियावनो जे नुनो मोनगोन जिहेतु मोनसिं सिबायनि जिथु सावगारिखौ मोनसे सनानि गाबजों जे महर होनाय बेखौ समायनाय नुनो मोन्दों। आङो बिथांनि बिदिब्ला मिथिना लानोसै बियो दा आं बारा गोलाव बुङा ओरैनो थबसर बुंलांबायानो एबे दानिया आगोल जोंनि बर' हारिया हाग्रा बंग्रायाव थानानै ओमफ्राय मोनसिंआ खिथिबाय मोनसिङानो जों दाबसे थाबाथ' जों उदैखौथ' जों फिसिनांगोन नालाय बेनिफ्राय मा खालामबाय खागरखौ मोनसिङा खिथिदो आरो आखाय खागरखौ जोङो फारजा लाङिथ' दाबसे जायगायाव ओमफ्राय फारजाना फैनानै नैयाव दाने नेंबाय जिरायबाय बे गथ' गथायफोरा दंफां सिंफोराव मुरुनानै दोङो आरो मुरुना थाबाथाय बे मोनसिङा आरो माबाखौ लाबाय आरो ओइ जानाय फल लानो हाग्रा बंग्रा थांबाय आरो थांनायाव नै मोनसिंखौ होनबाय नों हाग्रा बारियावलाय बेसेबां थानो हाग्रा बारि थाबाय हाबाथ' जायाना दंफाङा माथोबाय नैखौ दंफां फांसेखौ नंगौना होननानै नायदावबाय आरो जोंनि मोनसिङा बेनिफ्राय दंफाङा माथो होनाय लोगो नंगौना नायबाय नायनायनिफ्राय फैबाय ओइ रायजोफोरनो मोनसिङा नै दंफां फांसेया आंखौ ओरै बुंदोंलै जोङो ओइ रायजोफोरा खोनासंदो आरो रायजोफोरा खोनासंबाथाय दंफां फांसेया आंखौ बहुद माबा दंफां फांसेया ओरै बुंनायाव मोजां माबाखौ फलमुलखौनो बुंदो देसन बुंनायाव बेनिफ्राय फैनानै जोंहा भयामाव थांबाथाय माबा जोंहा जिखुनु माबा जोंहा बाथौखौ खुलुमबाथाय जोंहा मोनसे धर्म जागोन बेनिफ्राय सिजौ दंफांखौ खिथिबाय आरो मोनसिङा खिथिनाय लोगो जिखुनु जोंहा हायेनाव फैबाथाय आबाद खेथि मावनानै जानानै जोंहा माइ खेथि गायबाबो जोंहा उन्नति जागोन आरो जिखुनु फल मोनसे खान्थाल थाइजौ गायबाबो फार्स्टनि बुस्थुखौ बाथौनो बावनांगौ आरो फार्स्टनि फलखौ बेनिफ्रायसो नोंसोरो जायोना फानो नैयाव खान्थाल थाइजौखौ हानदो आरो फुजानो खान्थाल थाइजौखौ हानदो ओमफ्राय बावनो गारनानै नैयाव बावबाय आरो बावदो आरो रायजोफोरा बावफायदो बावनानै हाखौ नैयाव फैनानै मेयार दुंबाय सिजुनि बाथौनि सिजुखौ मेयार दुंनानै आरो खुलुमबाय आरो जिखुनु फल मुला बावनानै खुलुमदो आरो
खुलुमनायाव नैबे मोनसे जिङा नै दंफां फांसेयाव सिजौ गायनानै इयावनो सब फुजा होगोन माबागोन ओमफ्राय ओइ रायजोखौ मोनसे जिङा ओइ रायजो ओइ मानसिफोरा दोंसोयो नालाय ओइ मानसिफोरखौ मोनसे जिङा बुजायदो आरो ओरै थोरै ओमफ्राय थाइगिरा माग्रो थाइगिरा खंबाखौ आखायाव लानानै खिथिदो आरो मोनसे जिङा बेखिनियानो खुब मोजां खोनासंग्रा नोंथांमोन जिहेतु बे बाथौ थानसालिनि जाय बिबानाव दं बिथाङा जोंनो फोरमायदों जिहेतु मोनसिं सिङा बिथाङा जे बाथौ सिबिनायनि गेजेराव जोंखौ माबोरैहाय सिबिनांगौ बिनि बागै बिथाङा फोरमायनाय बाथ्राखौ दिनै फोरमायबाय दानो दाने सासो माय बुंदों बुंनांगौबा बहुत गोबाव जायो ओरै सानो ओरैनो सबिखौ मथे ओरै खोथा बुंदो आरो मानसिफोरा जितु नुनानै ओरै थोरै मोनसे कपि हमना आं खोथाबोथ' बहुत गोलाव दङ बेनो आं सल' आरोखि आच्चा मोनसे बाथ्राखौ आं नोंथांनाव सोंबावगोन जिहेतु लावखार ओंखाम जानाय टाइमा जे मोनसे सिजन बोसोर जोबां आरो गोदान बोसोरनि समाव जों गोबां नुनो मोनो बिनि गेजेरावनो जे उइनु दिनफ्रावबो बेबायदि जमा जानायखौ नुनो मोनो अनुमाने दा जेरै जानुवारि समायावथ' पिकनिक जानो फैबाय हागोन फैनायनिफ्राय जोंनि हाग्रा बंग्राना दै हाग्रा ओमफ्राय जोंनियाव दाने गरम दिनाव बहुत साब सिखोन थायो नालाय एनै सोरबा गुवाहाटि टाउननिफोरा रबिबारै माय फैयो आरो बारा रबिबार आरो अन्य दिनावबो ओरै गंथाम गंब्रै मोनसे बाथ्राखौ आं नोंनाव बुंबावगोन जे जोङो एसे सिगां जों नुनो मोन्दों सासे सानै जे लावखार ओंखाम जानो फैनाय जिथु मानसिफ्रा बेयाव फुजिफैनायखौ नुनो मोन्दों माबायदि ओरैनो अनसायनाय पाब्लिक जिनो बिसोरनि गोसो गोरबोआव सोरबा खुलुमनो हिसाबा खुलुमफायो सोरबा आरो सोरबा मुवा दाबसेयाव गिदिं फैनानै बाथौखौ नुफायो आरो नुनायाव ओमफ्राय दा आं बाथौ खुलुमनो इस्सामोन हाबनो इस्सामोन दा आङो हाबनोथ' हालिया दाउ बेदर दाउदै जानानै ओमफ्राय बिसोरो साइडनिनो नायना होनोसै आरो नायना होनायाव ओमफ्राय सोरबा आरो थाइसे थाइनै नैबे नै बाथौनि नामाव धुप जरासे बायना होनानै 10-20 थाखा होलाङो आरो ओरैनो दा सोरनि दखलाव जिहेतु बेखौ नोजोर लाखिबाय थायो सोरनि दखलाव माने जोंनि पिकनिकनि गेजेरावनो बाक्सायाव अदालगुरि आरो बाक्सा खिमावनो जोंनि बाथौखौ बिस्वजितआ गायसना माने अदालगुरि बाक्सानि गेजेराव तामुलपुरनि गेजेराव दङ आरोखि बियो बेफोरबायदिनो बाक्सा आरो बांसिन बाक्साथिं गोग्लैयो अदालगुरिया नैबे पाहाड़निफ्राय ओरै गोग्लैलाङो आरो ओंखायनो नैबे जोंनि पाहाड़ एरियानिफ्राय जोंनि बाक्सायाव गोग्लैयो तामुलपुर समस्थिनि बेखिनियानो जों गोजौआव नुनो मोनबावदों जिहेतु मोनसे मुर्ति मा मुर्ति बिलाय मुर्ति माने इथ' खमायाव 10 बोसोरसो जाबाय बानायनाया बे 10 बोसोर जाबाय नैबे आरो 3.5 बोसोर जाना दङ बाथौआ बे 10 बोसोर जाबाय दा 10 बोसोरनिफ्राय बेफोरबायदिनो दाने एसे भुटान लामा दिहुननो गारनानै ओइ बुद्ध मन्दिरखौ गंगारसो नालाय बिसोरो दाना भुटान एसे लामा दिहुननो गारनानै भुटियाफोरखौ फाइट होनानै बिसोरनि जोंनि भुटान खिमा कामरुप खिमावनो जोंनि माबा बुद्ध मन्दिरखौ बानायना होदो आरो भुटियाफोरा फैनायनि दा भुटियाफोरा फैगौमोन दा हाग्राबारि आरो जितु दलं गैया दलं थाबा भुटियाफोरा फैगौमोन आरो नैयाव खाना साना जानो जिखुनु बिसोरो कमला हाइजें फानफैगौमोन इसिनिखौबो जों लाखिगौमोन जोंनि मालखौबो बिसोरो ओरै लांगौमोन ओरै खालामदोंमोन आरो ओरैनो बे बाथौ थानसालिखौ सिबिनायाव मोनसे सरकारनिफ्राय माबाफोर सुबिदाफोर मोनदों दा जितु फुजिबाय हानायखौ बुंदोंमोन बिश्व सारा आंनि जितु बाथौखौ जाय नायो आंनिनो दरमा होनाय जागोन होनना बुंदोंमोन आंनो बिश्वजित सारा इयावनो बुंदों आंखौल'सो बुङाखै आरो मासे खानैसो दोङो बेनि गेजेराव बाथौखौ जायनो नायो बिश्वजित सारा आं दरमा होनाय जागोन होनना बुंदों आरो माने बेसेबां होगोन बेखौ बुङाखै आरो आं बेखिनिखौल'सो होनो हादों आरो ओमफ्राय आं दाबो दिनालागै दरमानि माबाखौ आङो बियाखै आरो मोनफुवाखै आरो आं बेसे बोसोरसो जाखो 3.5 बोसोरानो जाबाय गायसननायनिफ्रायनो गायसननायनिफ्राय आंनो आबोद खालामबाय आथिखालावथ' बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानानै दङ बिश्वजित दैमारि बिथाङा खेबसेबो फैयाखै नामा गायसननायनि उनाव फैदों गेजेर गेजेर फैयो फुजा होयो
इ फायबा टेन्डेल सेन्डेल खालामो गोदोर टेन्डेल खालामो गोदोर फुजा खालामफायो आरो इयाव इ सारानो इ खनसे माबाखौ लाबोदों जों इ हिमन्त बिश्वासखौ हौवा हिन्जाव फैदोंमोन हिमन्त बिश्वासआ ओमफ्राय इबो गेजेर गेजेर नै देग्लाय जानुवारि फैगोन आरो बोसोराव खेबसे हयथ' खेबनै फैयो आरो नै फुजानो हौवा हिन्जाव ओमफ्राय गावसोरनि लोगोफोरखौ लाबो दा जोंनि धर्माखौ सोरबासो जादों ना मासो जादों दा सारनि माबायाव आं दा फुरा रायज्लायनो हायाखै आरो ओरैनो थेवब्लाबो मोनसे आसा दं दासिमबो आसा दङ आं दा खानसेबाबो खनसे मोना आंनि खुगायाव खनसे खुलिना नायगोन बेनिफ्राय आङो नै जि गरसे जानुवारियाव एसे उथियो बिदिनो बेखौनो खाला लगायो बिदिनो बबेबा मिलायबा आं बाय संख्रि थाव जायो आरो बेनिफ्राय जितु आरो जोंहाथ' बोसोरावथ' प्रत्येक मंगलबार जोंहाथ' खाला लगायनांगौ बेनि फैसाखौनो धुपखाथि बाय लगायो आरो बेनिफ्राय सोरबा गेजेर गेजेर थुगिलाबो बेयाव सोरबा आरो 200-100 ओरै होनोसै बे फैसाखौनो माबानानै आं सालायगासिनो दङ आरो खुब मोजां बिथाङा जे गावनि जिथु बे कर्म मावनाय बिनि सायाव सुखु दुखु बाथ्राफोरखौबो फोरमायबाय लोगोसेनो बाथौ जिथु सिबिनायनि बागै जिथु मोनसिं सिं बिथांनि जि बिहोमा होलांनाय बिनि सायावबो जोंनो माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायबाय आरो बिथाङा फोरमायदों जिहेतु बेयाव जथेस्थ' मानसिया फैनानै बे बाथौखौ सिबिगासिनो होननानै बिथाङा फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव मोनसे मोजां थासारिखौ आरो मोनबावगोन होननानै बिथाङा मोनसे मिजिंथिनाय बाथ्रा फोरमायदों लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो आं मिथिहोगोन जिहेतु बगामाथि लावखार ओंखाम जायगा जिहेतु भुटान आरो ओरैहाय तामुलपुर बा उदालगुरि फारसे बेनि गेजेराव मोनसे बोहैनाय दैमा बिनि गेजेरावनो जे बगामाथि लावखार ओंखाम जायगा थावनिया दङ आरो बे थावनियाव नोंथांमोना फैयोब्ला खुब मोनसे गोजोननायखौ मोननो हागोन आरो खारन मिथिंगानि मोनसे समायना रमायना जों बुंफबनाय बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव नोंथांखौ गोजोन होगोन होननानै मिजिंथिजायो गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन